खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि बर' जिके इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय मोननैसो इम्परटेन्ट जिके लानानै फैदों। स' भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांदो। सेथियाव दं, आथिखालाव भारतआव मोनबेसे उच्च न्यायालय एबा हाइकर्ट दं? एआव दं मोन 24, बिआव दं मोन 25, सिआव दं मोन 28, डिआव दं मोन 29। बेनि कारेक्ट एन्सारा जादों बि नाम्बार मोन 25। नैथियाव दं, हाफमेन कापआ मा खेला एबा गेमजों सोमोन्दो दं? सेथियाव दं क्रिकेट, बिआव दं हकी, सिआव दं बेडमिन्टन, डिआव दं टेनिस। बेनि कारेक्ट एन्सारा जादों डि नाम्बार टेनिस। थामथियाव दं, फातेहपुर सिक्रीखौ सोर बानायदोंमोन? एआव दं बाबर, बिआव दं हुमायूं, सिआव दं आकबर, डिआव दं शाहजाहां। बेनि कारेक्ट एन्सारा जादों सि नाम्बार आकबर। ब्रैथियाव दं, जाहांगीरनि दरजायाव दाउनि सावगारि आखिनाय मुंदांखा सावगारि आखिग्राया सोरमोन? एआव दं हासान आली, बिआव दं मंसूर, सिआव दं जुबैद, डिआव दं अंसारी। बेनि कारेक्ट एन्सारा जादों बि नाम्बार मंसूर। बाथियाव दं, पेरियार राष्ट्रीय उद्यानआ मा जुनारनि थाखाय मुंदांखा? एआव दं मोसा, बिआव दं सिंह, सिआव दं मैदेर, डिआव दं मै। बेनि कारेक्ट एन्सारा जादों मैदेर। बे उद्यानआ केरेला रायजोआव दं। दिनैनि जोबथा सोंथिया जादों द'थियाव, भारतनि बयनिख्रुइ गोलावसिन नदिया मा? एआव दं गंगा, बिआव दं कावेरी, सिआव दं ब्रह्मपुत्र, डिआव दं यमुना। कारेक्ट एन्सारा जादों ए नाम्बार गंगा। दिनैनि बर' जिकेआ बेखिनियावनो। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक आरो शेयार खालाम जाहाथे आंनि गोदान भिडिअफोरा नोंथांनिसिम सहैयो।